मैया लोंनाया माथि खर' सादों आयु हाब मासे साखोलै आयु दसे जिरायना थानांसिगोन। Mami आंखौ स्कुलाव दोनलांदो आं थांनोसै। बाबाजों थांदो बाबाजों लांथोंसै दोनलांदो बिफा। बाबा आं स्कुल थांनोसै आंखौ दोनलांदो। मामि दोनलांगोन मामिजों दोनलांजा आं दोनलाङा। मामिया दोनलाङानो बाबा। दा सासेखौनो स्कुलाव दोनलांनो हाया नोङो? मा मावो नोंलाय? ओरैनोसो थाबाय थायो। नोंलाय माथो जाखो? नों दोनलांनो हाया? नों मा मावगोन? मैयाबो जौ लोंनानै न'खराव दावराव खालामफैबाय आरो दिनैबो फिसाजोखौ दोनलांनो बाबाय। बिदिजों मा जाबावनांगौ? मैयानो दिनैनो मा बखिबाय थादोंलै बे आंखौ सालि। र' नोंखौ गारलालां बेथि साला ओरै फै नोङो। बे खुगायानो बखिबाय थायो नोङो आंखौ सालि। बेयावनो थैना था नोङो बेथि साला। बे खुगायानो आंखौ बखिबाय थायो नोंना साला। मा मोनदों नोङो आंखौ? मा सानदों नोङो आंखौ? साला मैया लोंनाया खर' सागाखायाखै आंहा आरो नाहा बाहाय बखिबाय थादों आंखौ। सिनायाखै बे आंखौ साला। आंखौ बखिबाय थाग्रा बे साला। बिदिजोंलाय माबोरै जाबावनांगौ न'खरालाय? फंसे बुंबानो दायजासै। दासो मोनदों नोङो सालि साला। बेखायनो आंखौ जेबो बुंनाङा। जायो लोङो बेयो आंनि गोसो। नोंहालाय मा नांजादों? नों सोर आंखौ बुजायग्रा? आंखौ बुजायनो फैदों बे साला। संसारालाय माबोरै जाबावनांगौ? आंजों संसार जानो हायाबा खार। दागाबसैलै मामि। लोंनाय जानायनिल' बखिबाय थाग्रा बियो आंखौ। दागाबसै मामि। सिदादो मामि। न'आव थाबाय थानायजों जालालै। जौसो लोंनो थांबावनोसै आं। र' नों न'आवनो थाबाय था र' आं जौ लोंना फैग्रोनि। बाबालै जौ लोंनो दादांसै। हगार नोंबो साला। अनसुलियायै आंनि न'खरखौ अनखांदो गोजोन जानाय बायदि। आंखौ जानाय लोंनाय थाग्रा बे हिनजावा Ah